हेलौ आसोल मा खबर माथो देग्लाय खम मोनबायनो जाबायना दाना लोगो मोननानै हो खम मोनबाय दा जोंनिया आवगोला जेसेबांमोन बेनो फैफिनजोबगोन मिथिबाय एबारहाय जोंना फैफिनगोनब्रा नायदोल' नोङो मिथिबाय बन्दु जोंबो जिंगासियाखैब्रा मिथिबाय जोंनाबो जिखिनि मोनदों बेनो फैजोबगोन नोंसोर अबाव देरहाबावनो देग्लाय हा नोंसोर जाबायदि मानसिजों लोगो जादों बेखि देरहाबावो नायदोलै फैबा नायदोनो इलेक्सनाव सोरना मा देरहायो बाब गावसोर खम मोननानै दुगाबाव खमजों मा खालामनो हानो नोंसोरलाय मा खालामनो हानो खम मोननायजों मा खोथा खम मोननायजों मा खोथा जोंनानो सोरखार दागोनबा बेनि खमजों बाराजों मा खोथाब्रा बन्दु नोंसोर जायबायदि मानसिजों लोगो जादों बिसोरखौ फैबावगोन रावबो बिसोरखौ होआ नोंसोर बिसोरनिजोंसो लोगो हमफायो जायालै नोंसिनाबो साननाय हनायफ्रा जोंनासो जायाना नोंसिना जायाब्रा हा अंखफ्रा नोंसोरसो रोंगोना जोंसो रोङा सानखान्थिखौ एसे साननानै नायनांगौब्रा माबायदि मिथिबाय एसे साननानै नायनांगौलै बुंजाया जानला माला नोंसोर माथो बिराद सानखान्थिनि पन्डितफोर गोजाब्रा हा नोंखायनोथ' देग्लाय जायासै ओरैहाय जोंनियाव एबारबो दा नायल' बे बिसायख'थियाव जोंनियानो देरहाजोबगोन ना जाखिनि मोनदों आरो जोंनियानो सोरखार दागोन आरो सोरखाराव थाबा मा सिन्था गासै जाजोबगोन दाबो सोरखार दागोनखौनो सिमां नुगासिनो दं आसोला हा दाखि सोरखार दावा हाबावो नुवाखै माबायदि बार बारगासिनो हा रायजो राजाफ्रा मा होनगासिनो जोंनि सोरखारानो फैफिनखागोनखौ मिथिखाना बुंदोंब्रा आङो रायजो राजाया सोरजों दं सोरजों गैया जों मिथिगौना जोंहा हिसाब दंखाजोबोब्रा नोंसा हिसाब गैया जानो हागौ मिथिबाय जोंहा हिसाब दंखाजोबो सानजानिफ्राय सोनाबसिम सानिफ्राय खोलासिम जोंनि जोब आरो जोंनि केन्डिडेटफ्रानो देरहाजोबगोन जानाय नङालै नोंसोरनो बाहायो जानाय नङा दे नोंसोर देरहागोनबालाय माथो खम मोननायनो नोंसोरो देग्लाय लोगो जानानै दाब्रबायना दाना मा खमजों मा खालामनो जोंना नायब्रा थांनाय बारनिया बेसेबां दङ बेनो होजोबफिनगोन आरो जोंना देरहाफिनगोन आरो जोंनिया ज' जाजोबनायखौ नुवाखै नों खयथा पार्टि दं सानदों जोंजोंलाय गासिबो दं जोंजोंनो गासै हारिसाफोरनि पार्टिफ्रा जोंनाव दंजोबो आरो बुंबावदोंसो अंखफ्रा जोंनासो थिग दंलै जोंनानो अंखआ थिग दं नोंसोरलाय मा फर्मुला बाहायोब्रा मा फर्मुला बाहायनानै बुंगासिनो नोंसोरो जेसेखि पार्टि ज' जायानो मानोब्रा बे खिसिरिसो बांद्राय पार्टि जाबा खिसिरि जायो मिथिगौ नोङो आरो खिसिरिया बांद्राय माबायालै लास्टिं जाया मिथिबाय जोंना बेबायदि नङाना मा बुंखोलै नोङो मा बुंखो बन्दु माथो खिसिरिजोंनो सोरखार जागासिनो ओरैलाय जालालाय नोंसोर जोंनि खिसिरिजों नोंसोरनि खिसिरिजों आलदाब्ला नोंसोरनियालाय सोर दं सोर गैया गासिबो मिथियो माथो जोंजों सोर दं सोर गैया माथो मिथिखायो जोंना जेरैबायदि सोरखारखौ सालायदों नोंसोर मा सालायनो हादों नोंसोरथ' हायाखैना थांनाय बारावलाय मा जानाय नोंसोरलाय आवगोलाव मा जानाय माथो जेबो डेभेलपखौनो मावाखैमोन आरो जोंनियावथ' जेबो जाखायाखैमोन बेफोरखौबोथ' बावगाराना रायजो राजाफ्रा नोंखायनो बे बारावबो जोंना फैफिनगोनब्रा नायल' जोंनि ज' लोगो जानायानो फैफिनगोन मा होनखोब्रा बैफोर बे दालांफोर जानाया हाग्रामा दालां जानाया दैजिं फेस्टिभेल जानाया बोरै जानाय बेफोरलाय आरो ओरै सरक जानाया नोंसिनि गामिजों कालभार होनायफ्रा मा जागोन हाब जाबावाखैलायनो बेफोरखौ नुनानै मेगन गैया नामाब्रा नोंसोरलाय मेगन गैया ना ओरैसो होनफ्लालाबायो ओइ जामारा नोंसोरजों औब्रा नोंसोर दालांखौ होदों नोंसोर सरकखौ बानायदों अन्थाइ थाइनै गारनानै लामाया जाबाय होनबानो जायो नामाब्रा दालाङा रद्दोननि होनानैनो दालाङा आरसिसि दालां जाबाय होनबानो जायो नामा नोंसोरो रायजो राजा बेफोरखौ मावालै बन्दु बेफोरखौ मावा नोंखायनो बेफोर जाला एथ' बुरबक साननांलालै रायजो राजाखौ एथ' बुरबक साननांला देब्रा इलेक्सना फैग्रोथों इलेक्सन बायखांबाय रिजाल्टआवसो मिथिगोन दा रिजाल्टआ जोंनासो रग' रग' ओंखारजोबना थागोन मिथिबाय जोंनासो पास जाजोबगोननो आरो बुंबावदों नोंसिना दे आरो मोनसे समाय लाखायो आं जोंना जुदि फैयाब्ला अमा मानै जाहोगोन आं मिथिबाय अमा मानै नोंनो सिन्था खालामनाङा अमा मानै जागोन जोंना फैयाबा दे बन्दु आंबो समाय लायो जोंनिया जुदि फैयाबा जोंनि केन्डिडेटआ देरहाजोबाबा नोंनोबो आं अमा माबा जाहोगोन आं मिथिबाय अमा माबा मा मानैल' माबाखौ जाहोगोन आंनो माबा सिन्था खालामनाङा दे समखौल' नेबाय आङो नों जाहोनो हायो ना आं जाहोनो हायो नायनि ना आंसो मोनजायो ना नोंसो मोनजायो देलाय बन्दु दोनसै दिनै मोनाबायबो आदसा दोनबाय दै हले नोजोर होदोलै ओरैहाय खिन्थु बारा डिस्टार्ब होनो नाङालै नोंसिनाव हले डिस्टार्ब होनायबो एसे माबाफोर दङ केरेक्टारा दंखायो गोदोनिफ्रायनो डिस्टार्ब दाहोलै डिस्टार्ब दाहो जों लागोआवथ' दा डिस्टार्ब होखा गावसोरसो साला बेबायदि उल्थां फाल्थां खालामग्राया नोंसोरसो रायजो राजाखौ ओरै लफायग्राया डिस्टार्ब होग्राया जोंसोलायनो गावसोरसो जोंनावबो जों लागोआवबो बारा डिस्टार्ब दाहो नोंसोरो मिथिबाय जा दं जेरैनो था रायजो राजा नायनोलाय मोजांल' गेलेहोलाय सोर देरहायो नायनि देलाय दोनबाय बन्दु दोनबाय दे गुड नाइट दे गुड नाइट जि जायो जागोन मोजां जागोन जोंजों दंखायोब्रा रायजो राजाफ्रा दे गुड नाइट